खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 डिसेम्बर 2021 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, गोबां मोजां खाबु फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन आरो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। बहाबा दावबायहैनो खाबु फैनो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। जेरावबो देरहासार जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। गोबां धोन आरजिनो हागोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गुबुननि थाखाय जोबोर खस्थ' मोननांनो हागौ आरो नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा रायखुमा जानोबो हागौ। अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। जेरावबो सांग्रां जानांगोन। सुथुरानि गाज्रि नोजोर गोग्लैनो हागौ। समाजाव दिनै मानबो मोनगोन। रांखावरियाव मोजां, गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। आयाबो बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफ्रा गोरोबलायनाय नङा। गुबुननि हेफाजाब मोनगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो जाफुंसारनो हागोन। नाथाय अब्लाबो सांग्रां जानांगोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। गोसोनि साननायफ्रा नाथाय देबोरनांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना बारा मोजां नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसार जानो गोब्राब जागोन। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। गियाननि आंखाल जागोन। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। गोबां धोन खहा जानांनो हागौ। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांगोन। सोरजोंबा गाज्रि मोनजानोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह। दिनैनि साना जोबोर मोजां। जेरावबो गोजोनै थानो हागोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौबो मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सिंह राशि गिबि हांखो म थ। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोबां मोजां खाबुफोरा दिनै आखाइनिफ्राय बारग'लांफिननो हागौ। सुथुरा बांगोन। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोबां रोखोमनि हेंथा नुजानो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांगोन। समाजाव नाथाय लोगो लेवायाबो बांगोन।
बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ। रांखावरियाव मोजां, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजावबो मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि थाखाय नाथाय अब्लाबो जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। समाजाव लोगो लेवा बांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोबां सुबुंखौ लोगो मोनज्लायगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। सोरजोंबा दान्थे बिदान्थे जानोबो हागौ, नाथाय अब्लाबो जेबो खहा जानाय नङा। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोदान सानखांनो रोंगोन। गोग्गो गियान फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोदान थांखि लानो रोंगोन आरो सानखांनोबो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गोसोनि लुबैनायखौ मोननो हागोन। मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जानांगोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। गोजोननि आंखाल जागोन, नाथाय अब्लाबो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननायबो मोनगोन। गोसोआव गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव नाथाय मानहानि जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां, अदेबानि खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। आयाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनि हेफाजाबखौ मोननो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनाय नङा। फेलें जानो हागौ। गोजोननि आंखाल जानो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। आयनिख्रुइ खरसायासो बांसिन जागोन। आरजिनाय धोनखौ
दोनथुमनो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा, गोबां खहा जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। मोनफ्रोमबो खामानिखौ मावफुंनो हागोन, नाथाय अब्लाबो खहा जानोबो हागौ। गोदान खामानिखौ जागायजेननो हानाय नङा। न'खराव दिनै अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स। दिनैनि साना जोबोर मोजां। जेरावबो देरहासार जानो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। समाजाव गोबां मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन आरजिनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानाय नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंनो गोब्राब जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।